बयखौबो दिनैनि बे गोदान भिडिअ'आव बयखौबो गुरै खुलुमहरनाय जाहैबाय। दिनै दा आङो बांलादेश बर्डार खाथियाव दंफैयो। टाइमा 10 o'clock जाबाय फुंनि। बियो जाहैबाय इन्डिया बांलादेश बर्डार। नैबे उननिया ओरै दा आं जेराव दं बेयो इन्डिया, बांलादेशआ बैयाव दा ससे थाबायलांजाबावो बांलादेश बर्डारसिम। बेयो जाहैबाय इन्डिया बांलादेश फ्रेन्डशिप गेट। बेयो गेजेरावनो दं, इन्डिया आरो बांलादेश मोननैनि गेजेराव। बैनो नैबेनिफ्रायनो बांलादेश, बै ससेसिम थांजाबावो। दा आं इन्डियायावनो दङ, बांलादेशसिम ससे थांजाबावो। बांलादेशनि बै गेट, बांलादेशनि गेटसिम गाहैनो मोनो। बेनो लास्ट बर्डारा जोंनि इन्डियानि, ओमफ्राय बै फारसेथिंनिफ्राय बांलादेश जाबाय। बेनो जोबथा, नैबिसिम थांबावनो हायो आं थाङोबा। बेनो जोंनि इन्डियानि बर्डारा, ओरैनिफ्राय बांलादेश जाबाय। नायनो हागोन, बेयो जाहैबाय दाउकि। दा इन्डिया बांलादेश बर्डाराव दङ। ओरैनिया इन्डिया, बिथिंनिया इन्डिया, ओमफ्राय ओरैथिंनिया बांलादेश। नैबे ससेनिफ्रायनो बांलादेश जाजोबो। ओरै नायनो हागोन, बेनिफ्रायनो बांलादेश। भिउआ जोबोद मोजां नायनो, बटिंबो खालामनो हायो। दैया बिराद गोथौ आरो दै देरदों, ओंखायनो एसे गिदिंबो जों बटिं खालामनो। दैया देरबोगासिनो दं, अखा हादोंमोन नालाय। जों लिभिं रुट ब्रिड्जआव फैदों। ओरै गाहायाव लिभिं रुट ब्रिड्ज, दंफांनि रोदाजोंनो मोनसे दालां दङ। दा गाहायाव थांनांगौ, जों गाहायाव थाबायलांगासिनो दङ। साउन्ड क्वालिटिया मोजां जानाय नङा, बिराद दैया खराथार। दा आं लिभिं रुट ब्रिड्जआव दङ। बेयो दंफां फांनै दङ, ओरै फांनैनि गेजेरजों रोदाजों जयेन जानानै दा बेयो ब्रिड्ज जाबाय आरोना, लिभिं रुट ब्रिड्ज। थिंजाय नायनो हागोन, बेयो लिभिं रुट ब्रिड्ज। ओरै गाहायजों दै बोहैगासिनो दं, ओरै गाहायजों नाहरनो हागोन, दैया जोबोद खरा बोहैदों। दा नै लिभिं रुट ब्रिड्जआव थाबायगासिनो दं। बारा गोजान नङा, ससेल'। बै गाहायनि रुट ब्रिड्जआ गाहायावसो, जों गाहायावसो थाबायलांनांगौ। गाहायाव थाबायलांबासो मोनो।
एसे बारा गोजान थांनाङा ससे थाबायलांनांगौ ओरै गाखोलांफिननायाव एसे खस्थ' जाफिननो नागिरो हाग्रा सिङाव ब्लगिं खालामनायनि एक्सपिरियेन्सआ एसे आलादा जायो एम्फौ एनलानिल' साउन्ड खोनानो नागिरो आरो दैयाबो जोबोद खरा बोहैगासिनो दङ फ्रेश जायगाया ओरै गोजौ गाखोलांफिननायाव मेंनो नागिरो दा ओरै गोजौ गाखोलांगासिनो दं गाखोलांनायाव एसे मेंनो नागिरो दा टाइमा 1 o'clock जाबाय दा जों एसियानि क्लिनेस्ट भिलेजआव दङ बियो एसियानि मादावनो बयनिख्रुइबो साब सिखोनसिन जायगा गामि बेयाव जोबोद साब सिखोन खालामनाय जायो न' बयनियावबो बिबार दं गार्डेन खालामनाय आरो प्लास्टिकफोर गारलाबायनाय गैया जोबोद साब सिखोन जायगायाव ओरैबायदि क्लिन गामिया समायनायानो बिबार बागान बयनिबो न'आवनो आरो मैला मैथा मोनसेबो नुवा जायगाया जोबोद गरम बेयाव बांलादेश खाथि जायो बेनि थाखायनो जोबोद गरमानो सान्दुं गोसाथार जायगाया क्लिनानो एसे मैला जाबानो क्लिन खालामो बाय उन्दै गिदिरनि खोथा गैया गासिबो क्लिन खालामनायाव बयबो क'अपारेट खालामो दा जों शिलंआव थांफिनगासिनो दं जोबोद खुवा खुदों गुसुथार उनाव जेबो नुनो नागिरा दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन आरो साबस्क्राइबबो खालामनो हागोन आरो बेल आइकनखौ क्लिक खालामनो थाखाय गोजोन्थों बयनिसिमबो